बिथांनि आखाइनिफ्राय मान बिलाइखौ हरनो थाखाय खावलायबाय। सारा ना ओं नै इया दं सिङाव है हाबथ'खर' इसोरो ओइ माबा गावसिनियाव खुसिरांसो मुलुगनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमेश कुमार बसुमतारी बिथांनि आखाइनिफ्राय हरनो थाखाय लोगोसे साइटेसन लोगोसे डायरि गांसे लोगोसे बिथाङा बांसिन मार्क खालामनायलाय बिथांनो आसाम इयार बुक गांसे लोगोसे जोंनि दख'राजों दिहुनजानाय लाइसि गांसे लोगोसे कलम गंसे बिथांजों मान बावनाय जाबाय।